गायखावलायबाय लोगोफोर मैगंखौ आङो सानैजों आरोना नायलांबानो जाबाय लोगोफोर माबायदि आंनि मैगङा जिंखा लोगोफोर जिंखा बैसां एकदम जिंखा गोजा नै जिंखा गोजा एकदम बे सबाय बिमा जिंखा नै माबायदि थायदों नै ख्रे नै फिथाइ गोजा लोगोफोर नै सेस फिथाइ गोजा नै सब जिंखा गोजा नाजों जानो ना बेदरजों जानो ना बालाबाथियाजों आरो बहल बागान ओइनो बहल बागाना फान्थावबो दङ नै सबाय गोजा बेफोरो नै हानि सबाय नै बहल बागान बहल फिथाइनि सोर सोर जानो मोजां मोनो बहलखौ नायबानो जाबाय साइजआ माबायदि नै बहल गोजायो बेफोर सेस सबाय गोजा आरोना माबायदि जादों नै बहल फिथाइ गोजा बिराद साइज जादों आरोना हाग्रा जाजोबना दङ लोगोफोर सननो मोनाखै अखा दिनै हादों टाइमानो सोलाबाखै एकदम जिंखा आरो इयो जिंखा गोजायो केरेला बैसां आरो केरेला दङ केरेला गोजायो साइज आरो केरेलाया एकदम फिथाइ गोजा नै फिथाइ गोजा फिथाइ गोजा नै ओरैनो माबोरै थायो नै सब फिथाइ गोजा आरो नै एकदम ओरै गासिबो